हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सानसुफोराव इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव फरायफिनबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादों आरोना दिनै शुट लानो नागिरदों आरोना लोगोफोर दिनै अखाबो हादों ओमफ्राय लानो हाजोबगोन हाजोबाथाय नायनोसै जिखिनि हायो बेखिनिखौ लानोसै लोगोफोर नै आंनिया बिनानावा हारसिं देलायनो रोंबावगोसो जा देलायखायो आंना बिनानावा हारसिंनो आंखौनो नांबावलायासो खानाय हनोल'सो नांगौ आंखौ लोगोफोर नै जोंनाव लागोन दिनै लोगोफोरा न' सिङाव ओंखारगासिनो आरोना लोगोफोर नै बामबुलाया लकेसन नायगासिनो आरोना लोगोफोरा अखा हागासिनो ओमफ्राय शुटिंखौनो माने लानो हागोन ना हाया दिनै मिथिला माने फुङाव लागोन सानदोंमोन नालाय ओमफ्राय अखा हाबाय दाबो नै अखा थाइफ्रिगासिनो बोरै लानो शुटिंखौ जा मोजां खाने लोगोफोर बामबुलाया शुटिं खालामनो होदो आरोना बे बामबुलाया बिराद गाज्रिखा लोगोफोर नै खिफिदिया आं दिनै बे खिफिदिखौनो जागोन बामबुला बें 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 आं रोङाबा दा मा खालामनानै लोगोफोर बिराद आं हाला बे गानखौनो मिथिबायना लोगोफोर बामबुलाया आंखौ जा गोरा मेथाइ खननो होखादों आरोना लोगोफोर आं दिनै शुटखौनो खालामनो हायासो मोनबाय मानोबा दे रोजा माबायदि खोनायो आं नायगोन ना दे लोगोफोर नै आंनिया बामबुला फेस सनाया लोगोफोरा जे आंनि गुमैखौ नायनो ओंखारदोंमोन बेनो नै आंनिया बामबुला फेस सनाया मोजां नुना वाइनजों जानो समायना लोगोफोर लोगोफोर जोंनि फेमिलिया नै बामबुला बिफा बे बामबुला बे दाब्लि नायदो आरोना लोगोफोर नै माला बिफा फिसा लामा फरायगासिनो ओमफ्राय मिथिला आरोना न' सिङाव लोगोफोर मालाय बामबुलाया ओंखारगासिनो आरोना नै बिफायाबो लोगोफोर बामबुला फिया पाकानि न'खौ लुना होनाया नायलाय आं ओंखायनो थिकादारजों थांनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर बिराद बोरदिथार बामबुला फिया एकदमबारे गुवाहाटियाव थांनानै सोरबा सिख्लाजोंसो लाइन मारि नामाथाय फैसाखौनो हरा आंखौ जा खस्थ' होखायो आरोना लोगोफोर अमा फिसिनो थिनो मा थिनो एकदमबारे बेफोरजोंसो सोलिगासिनो दङ आरो आंना लोगोफोर नै आंनिया फिसाजोआ समायनाथार मानो लाजिब्रा सना नायलाय नैथिं एसे नायलाय नायलाय नैया बामबुला फिफाखौ नायलाय सनाया नै लोगोफोर स्क्रिप्टआ जा गोलावखानाय स्क्रिप्टखौनो जों फोजोबनो हागोन हाया बिदि पात्ता गैया जोंनिया लोगोआना नै बिनानिखौ जा अनखायोलै लोगोफोर नैया बिनानावनि खानाया बिराद गोलाव सिननो गाबसोयो आं खाना होदो जि मोजां नो गाबो बियो सिननो ओंखारबा सिन नङा दे सिनानो नैया मालाय बामबुला फियाबो सिननो होआ लोगोफोर लोगोफोर नै बामबुला फिया माबा मोनसे बुङो आरोना बिनियाबो गोदान मोनसे चेनेल दङ रन्जन बर' होननाय नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामदो आंनि चेनेलावबो नोंथांमोना ब्लग नुनो मोनगोन डान्स भिडिअ नुनो मोनगोन बायदिसिना एन्टारटेनमेन्ट भिडिअ नुनो मोनगोन आरो मा बुंदो खावबायलाय नै सान्दुङा बिराद गोसाथार नै बामबुला फिफाया नै सिङाव हाबसोलायबाय हायैनि सान्दुंखौ नै दंफां सिङाव नै साइसनि अखाया खोबलाय आरो सान्दुं दुंलाय जाबाय थादों आरोना दिनै जा मोजांखौ समायनाथार नायलाय गां नांगौ आंनो गां नांगौ बै अख्रां सायाव बिरलांनो लोगोफोर जोंनि आदाया नै बेनो नायनोबा नै आं उदालगुरिनिफ्राय फैदों नमस्कार बेखौ नुनो गैया मुस्लिमसो जोंनि आदाया बैयो मनरन्जन खाफ्लां सानसे थागोन नङा नाय फसिला भाबाव नाङा बै खोदिबो खैसो जानांगोन आंहा ओइ बिमा राय नाङा बाबाखौ मानो राय थैयो नोइ खौ जायसन नोइ खौ जाता खाबि खानिया नानि ओइ तुथा एक्शन नोइ नोखौ जाता खाबि खानिया फिफाखौ दसेयावनो दल खोन्दोना बियो बुलि बिमा मानो नायबाय थायो एक्शन ओहो रोलै बिमा मानो थोरायबाय थायो सासेल' नायबाय थायो फिसाफ्रा आं बिलायबाय थायो बाबा मामिया दालाय मा मोनसे गामसे खाबाय नोङो हा बुलि बाबा आपना आं मबाइल खाबाय भिडिअ नायखां कार्टुन नायखां नंगो हाय गाइसमोन जों दा सुलानसै आरोना बामबुला बिफानि नै बामबुला आरो बामबुला बिफानि नायलांबाय थादो लोगोफोर फैदों जल्दि
सानजुबाय नै सान्दुं दुंबाय लोगोफोर दिनै हाजोबगोन ना हाजोबाथाय मिथिला लोगोफोर नै जोङो सुट लानायखौनो नायनानै मिनिगासिनो आरोना बामबुला बिफाजों ओमफ्राय आरो बामबुलाजों हाथाय थांनो नागिरदों आरोना लोगोफोर आंनि सनानो साबसक्राइब खालामना होदे चेनेलखौ मनजन बर'खौ दे नै मनजन बर'आ जा समायनाथार आंनि फिसाया दाब्लि फिसाय बियो लोगोफोर अननानै साबसक्राइब खालामना हो बिनि चेनेलखौ नोंथांमोननिखौबो बे खालामनो हागोन आरोना खालामनो थिनोब्ला माथो बेबो मोनायानो माथो हाखो दालाय र' आं फन राखोनोसै Bang, ayo bang, ini ada kena dengar. Nay लोगोफोर आं नै केरेक्टाराव हाबनोसै दाना आरो लागायलायबाय नै दिनै Hai लोगोफोर नै ya लोगोफ्रा गथ'फ्रा नायफैदों आरोना शुटिं खालामनायखौ नै मालाय खान्थाला खोथिया नायफैदों दुब्लियाव deh buka dulu channel reaction Reaction. Three, two, one. Mana marah sih? Saya lang din bananya. Ay, bener. Siap tuh. Bisa lang ba nak ba? Munjuk na kare ya. Ano? Nah, logover. Ini apa kepada? Bukan abang bebas ya tuh. Panas sekali. Oh, Bukan lagi di video. Logover, turun para dia.
Dah ni jauh deh, kecil lah ni. Deh, atas kami. Deh, zono lah. Deh, 3, 2, 1. Deh, dia besar deh. 3, 2, 1. Ah, dadah. Ada bilang. Ada belum. Ini blok blok ni. Oh, pinjai này. Pinjai cái này. Apa pinjai cái này? Hei, wah. Kita nunggu masih belum selesai sih mulai. Tahun buat. Hei, coba. Apa ni? Ini kembali. Ini makan mana dia? Logoफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै आरोना लोगोफोर दिनै शुटिंखौ लाजोबनो हादिया आरो गाबोन एसे दंबावो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायनायनि थाखाय साबायखर आरो मोनसे बाथ्रा बुंनि आं नोंथांमोना आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो नोंथांमोननिखौबो आंबो खालामना होगोन आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै आरोना